खुलुमबाय गिबियावनो रायजों बर'लेण्ड नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव बरायनानै लाग्रोबाय दिनै जों नैबे समाव बर'नि आगोमा जों बयजोंबो मिथिजानाय सोरां मन्जु बर' थियेटार बेनि सामलायगिरि बा फिल्ड मेनेजार बिथाङा नैबे जोंनि साखाथियाव दङ जों बिथांनि गेजेरजों आथिखाल समाव जे सोरां मन्जु थियेटारा माबायदि सोलिगासिनो दङ आरो बिथांमोना नैबे देग्लायनि बोसोराव माबायदि नायजाब बिथांमोना दिन्थिनो थाखाय आखायाव लादों जों बिथांनि बे फिल्ड मेनेजारनि गेजेरजों जों मिथिनो नाजागोन बिथांमोना नैबे क'क्राझार जिल्लानि थिनालि ओनसोलाव मोनसे दिन्थिफुंनाय बिथांमोना दिनै थागथियारि खालामदों जों मिथिनो नाजागोन जे बिथांमोना नैबे क'क्राझार थिनालियाव माब्लानिफ्राय आरो मा नायजाबखौ बिथांमोना दिन्थिनो नाजागोन जों बेखौ बिथांनि गेजेरजों जों मिथिनो नाजागोन सोरां मन्जु थियेटारा आथिखालाव माबायदि आरो मा नायजाबखौ दिन्थिनो थाखाय लादों साबायखर थाबाय गिबियावनो रायजों बड'लेण्ड मिडियानिसिम जों सोरां मन्जु थियेटारनि जानानै दिनै नैबे 30 नं क'क्राझार बियाबनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारिनि न'खराव सफैनो हादों बिथांनि अननायाव बिथांनि हेफाजाबावनो जों बिथांनि न'नि साखाथियावनो जों फैगौ नभेम्बर दाननि 22, 23 आरो 24 नभेम्बराव बिथांनि गेजेराव बा बिथांनि न'नि साखाथियावनो जों पेन्डेलखौ हरथारनो थाखाय जोङो हाबाफारि लादों बहाय जों बेखौनो खावलायगोन रायजोफोरखौ जाहाथे बे एरियानि गासै बर' फिसाफोरा बा गासै मानगोनां रायजो राजाफोरा जाहाथे फैनानै लैहोर हेफाजाब होननानै जों मिजिंथिबाय आरो दिनैसिम जों सोरां मन्जु थियेटारा गोबां जेंना जेंसिनि गेजेरजोंब्लाबो सौदाव सौसिब्लाबो दिनै जोङो 49 बोसोराव आगान सुरबाय फैगोन बोसोराव जोंहा गल्डेन जुबुलि जागोन बेखौ रायजो राजानिफ्राय जों अननाय नागिरदों आरो हेफाजाब लाखिदों आरो आफा इसोरनिफ्राय जों बोर बिदों जाहाथे जोङो फैगोन बोसोरसिम गल्डेन जुबुलिखौ मोजाङै खुंलांनो हायो बेखौनो जों मिजिंथिदों बिगुमा चन्द्रकान्त मोसाहारिनि लिरनाय आरो फोरोंनायजोंनो नैबे गांथामखौ नायजाबखौ लानाय जादों गिबियावनो जों गिबि दिन्थिनो आखायाव लायो बे नायजाबनि मुङानो जाबाय खिथेर आरो नैथियाव जों दिन्थियो नैथि जोबथेसालि आरो थामथियाव देखायो जोङो जारा फाग्ला बे गांथाम नायजाबखौ लानानै जोङो देग्लाय बे बोसोराव 2022 आरो 2023 बोसोराव जों बर'फोरनि गेजेराव बे नायजाब गांथामखौ लानानै जोङो देखायनो ओंखारबोदों आरो जों दा जाखिनि दिनैसिम जोङो मास मोननै जाबाय 15-16थासो जोंहा पेन्डेल जालांबाय बेवहाय जों रायजोफोरनिफ्राय एसे मदद मोनदों माने साबायखर मोनबोदों गासैबो नायजाबानो बर'फोरनि थाखाय गोरोबथाव जादों आरो अनजाथाव जादों बाख्नायजाथाव जादों आरो बाख्नायनाय मोनबोदों बेखौ जोङो गाव माने बाराद्राय बुंनाय जानाय नङा बेखौ जों रायजोफोरनिफ्राय मिन्थिनो मोनदों आरो दा जोङो उनफ्रालागै मा जायो बेखौथ' बुंस'नो हाला दा दिनैनि तारिखसिम जोङो रायजोफोरनिफ्राय माखासे मदद मोनबोदों आरो हेफाजाब मोनबोदों नायजाबफोरखौ बिथांमोना नायनानै मोजां मोनदों होनना बयबो बुंदों आरो बर' माहारिनि गेजेराव सोरां मन्जु थियेटारा गोबां अनसायनाय मोनबोदों आरो मदद मोनबोदों दा बे बिथिङाव सोरखारनि बिथिंनिफ्राय माबायदि हेफाजाब मोनो सोरखारनि बिथिंनिफ्राय हेफाजाबा BTC सरकार जानाय लोगो लोगोनो BTCनिफ्राय गोबां माने अनसुंथाइ मोनबोदों आरो दा जितु माने जोंहा माने बिटिआरआव UPPL सरकार दं बिथांमोननिफ्रायबो मदद मोनदों जेरैहाय जों दा UPPLनि MLA जायनि न'खराव दंफायो लरेन्स इस्लारिनि न'खराव बिथांनिबो हेफाजाब मोननायखौसो जों दा थांनानै दङ थिग बेबादिनो माने सरकारनिफ्राय माने BTCनिफ्रायबो मोनदों आरो आथिखालाव माने UPPLनिफ्राय मोनदों होननानै जोङो गोजोननाय मोनदों आरो बेनो साबायखर थाबाय नंगौ बिथाङा फोरमायथिबाय जे सोरां मन्जु थियेटारा देग्लाय बोसोराव 49 बोसोराव आगान सुरबाय आरो फैगौ बोसोराव 50 बोसोर आबुं जासिगोन बे समाव जों मिथिनो मोनबाय फैगौ नभेम्बर दाननि 22, 23 आरो 24 खालाराव नैबे क'क्राझार जिल्लानि थिनालियाव 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA बिथां लरेन्स इस्लारिनि अनसायनायाव बा मददजों नैबे क'क्राझार जिल्लानि थिनालियाव
नैबे सोरां मन्जु थियेटारखौ सानथामनि हाबाफारि बा हरथामनि हाबाफारि लानानै दिन्थिनो थांगासिनो दङ। आसा खालामदों बिथांमोना 22, 23 आरो 24 खालाराव ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना नैबे सोरां मन्जु थियेटारनि जा दिन्थिफुंनाय हाबाफारि बेखौ थारैनो अनसायगोन आरो लैहोर लैहोर फैनानै बिथांमोनखौ मदद होफैगोन।